kok sih kere susason good governance kaisa satok banyak kake seng timi satok dari tong kake seng lo satok banyak na seng kulung kaya tong kere satok zaman ni kau satok kaya tong kere jadi na satok zaman tong kau satok dari seng masa nai satok dari mak kaya nai gak hak kagani dorkan nai ya tani hak kagani dorkan nang ba Amni bagai seng Tripurana baga bagi kaya je Barat tu baga bagi kaya mah Barat tu baga bagi kaya mah jinna baik sini Mahatma Gandhi ni netritawo tawo Modi ni netritawo baru dibaga bagi bengya te khas dino bahanya dopa bisa kesar gosong kobang kisah satu lain ni hak ya awo Narendra Modi oleh kisah lagi dia tinggal guru dia ada guru dia Bharat Mata ki jai Bharat Mata ki jai Bharat Mata ki jai Bharat Mata ji ki jai Bharat Mata ji ki jai Bharat Mata ji ki jai BJP जिंदाबाद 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 ada Indo Himachal Yamuna Ganga Utsal Jal Itara Ani Boot Center seng kai kha kai bri kai bandi ni gai o jaga o seng baksa lagi man ki baat bo seng khnalai kha te khnalai mani loge loge o seng Dinen Dayal Upaധ്যায় ni asai mani sarno bo seng observe khlai kha getabo seng man ki baat khnamani loge o Dinen Dayal Upaଧ୍যায় ni je asai mani Boni kok kri ro bo seng khaisingo kisa khnalai kha tini kok kri omone kaisa ni kaisa satok lai mani susun khali mani Bharatbharsho kepala yang mani Bharatbharsho bosom kebang bosom kita kisah hadai khak lai mani Bharatbharsho omo haikena Bharat tukra ngai thangka East Pakistan West Pakistan itini Bharat Bangladesh bebak makak mani tani bagai tong solaya samung solaya kok solaya nang lop mani solaya kuromani solaya hadai kak lai mani Ike Dindayal Upaധ്যায় kira bos tai sakan kangke jese sini basa bibi ting tong kana dharma bibi ting tong kana sang hak aisa ni bisa ke bna kasre be kaisa satok ni masala ya jo tono ka thalagi jani ma khaina na lagi kesan kana hak ge dei tong mai nai kadai khonai ro ke tani bagai tini poni asai mani important day kangke important topic ke tamun kangke je propana bosong kotara bosong kisana satogo Oba haikena sentaba Bharatbharsho Tripura satok bai ma thaglaya ko Obana mathagna ningkangke Bharatiya Janata Party na adarsho no soise keplai ma khainai Amni bagai tini Modi ni netritwa je barone adarsho roi klamani abona sara Bharatbharsho na lagu ma khainai oba haikena sini live na practical sen tama khainai utilize ma khainai hinai sathalai to mani Amni bagai jo tona na ma thaglaya ma kasreplaya Jani ma khai tong khai hawa bokro pise ke mana ni bangai borok ni mul mantra baine BJP basa কিন্তু তিনি जों BJP खाइ कंपनी गोबां बर'नि मूल मन्त्रनो बुजियाखौ बाक्सा बर'नि मूल मन्त्रनि तंबायाखौ बसं बिसा बसं गौतम होनाय खाग्लायमाने साग्लायमाने ताबो दंखौ आंनि बागैनो बर' करिसन होनायनि थाखाय बर'नि आदर्श बर'नि बीज होनो हागैसो सय खावो माफनाय बर' फनांनानै बागैनो भारतीय जनता पार्टी नि साग्लायजाखा जत बुथ कमिटि गनो बर'नि आसायनानै बर'नि नाखारमानि बर'नि सामगो तांगनो जतसो क्रा खाइ मारो गाय हैने दिनै बर'नि आसायनानि सामला कोशिश करते बर' मन की बात लास्ट सामने दिनै प्रधानमन्त्री नि खुबै बोसोर खाका दिते बातनि आसायनानि साला बोसोर इम्पोर्टेन्ट रवै सिरि हाव बाहायके ओ भारत हासेको बम्ति के जों सामखाइ नानै आबनो बतैगि बो जोंनो गोबां मा कक साखा बे मा खाजा खबर साखा बाबो सिरि बर कामनो जों जे भारतीय जनता पार्टी नि कार्यकर्ता रो ते गोबां मा जों बायबासा गुबुन बाय खतम ख गोबां मा जों बायबासा खा कतर मे दंख ताबो बोसों लगै दो त्रिपुरा हाव हा खालायनाय Dindayal Upaଧ୍যায় हा खांनानै बागै फोरोंया बर फोरोंगो जत जमजानि मा थाङो बक्र तिसागै केबे सातक याकेस मा दंलायनाय गा हा खांनानै बक्र खाफाय जेब्रा सातक जागो पाइलिया आपके खारै कायसा कोना सारफा दंलानि नि हा खांनानै बर बाय दंगु आपनि बागैनो जारा भारतीय जनता पार्टी जों कार्यकर्ता र जों केबो बखा बाया केबो किरिया वंशया सागदि तंथाय माथाय आसायमा हावा बक्र तिसाय दंलानि भारतनि प्रतिटी नागरिकनि अधिकार
ते वो अधिकार सुरक्षा खाने नागरिक नि ड्यूटी और ड्यूटी ते अधिकार न नालायने नि बांगने जों दिनै भारतीय जनता पार्टी कार्यकर्ता आंनि बांगने जनता पार्टी के साजा के याफा खरब लायनाय दिनैनि अ सारो कायसाने जोंनि नाहारमोन जानि जाने हावो आसायमनि हावो बक्प्रति सायदंनानै साननि मानथायनो केबाय गासेब जायगागै केबाय सातक जायगागै केबाय सातक लायगै गथालायगै सामन काहाम न दिसालायनायनि बागैसो भारतीय जनता पार्टी आंनि बागैनो जों दिनैनि कक बख्रिनो जों जत कार्यकर्ता र कहाँ के बुसिनि ताबाबो त्रिपुरा हो गोबां मासफ्रान्त सेलेक्ट हा खांनानै त्रिपुरानो बाग खायनानै आबो भारतीय जनता पार्टी नि बिसोरो तेरे दं रे दानि बागै दा अरा मा सातक लया सातक जानासि बर खागलायनानै कागलायनानै मा होनो पाइलि आंखे पायांनानै कक सिकरे सुशासन गुड गभर्नेन्स कायसा कायसा सातक बयां थाखे जों तिमी सातक दानि दं थाखे जोंनो सातक बानिनो जों खुनु थाइगे दं रे खुनु थाइगे दं रे सातक जाबनि गावनो साथाइगे दं रे जदि नों सातक जाबाय दं खागो सातक जाहि जों मा सानाय सातक जाया मा खायजानाय गे हा खागानि दरकार नाय गया दानि हा खागानि दरकार नांबा आंनि बागै जों त्रिपुरानो बागाबागि खायनाय दे भारतनो बागाबागि खायथां हा भारतनो बागाबागि खायथां हा जिन्नाबाय सिनि महात्मा गांधीनि नेतृत्व ताबो मोदीनि नेतृत्व भारतनि बागाबागि बंया ते हास्तेनो बाहायनो दफा किसा गसा गसं गोबां किसा सातक लायनै हा खाया आबो नरेन्द्र मोदी अलरेडि साकलायका त्रिपुरानो नो सेपरेट स्टेट सुपार स्टेट त्रिपुरा जिसना नाय प्रेसाका त्रिपुरानि बिजन लक्ष्य हा बागनानि बागैया खागलायनानि बागैया सानि जा तंखायगो डेमोक्रेटि सागै जद काहाम के तंलायनानि बागैसे जोंनो फोरोंगो आंनि बागै बनि आदर्श प्रतिदिन जातिनि थानिगोनो बो बेरायखे नांमानि प्रतिदिन धर्मीय बासन थानिनो नांमानि भारत गणतांत्रिक धर्मनिरपेक्ष ते रिपब्लिक प्रजातांत्रिक देश बरनि आदर्श न नाहागै जों त्रिपुरा हावाबो त्रिपुरा हारि बिसारक जतनो गफ्लाय बख्रक दिसागै देशनि जत नागरिक बेबासा त्रिपुरानि नागरिक त्रिपुरानि हारि बिसारक बख्रक दिसागै सिनि मानथाय सिनि तंथाय सिनि बेबाग नायथक इतिहास वर्तमान फ्यूचर न सिनि याथावसि आबने बागै आबना नालायनायनि बागै पाल बाक्साप लागि भारतीय जनता पार्टीनि नाहार मुगो जों क्राखे माबा सालायनाय सालमा खालायनाय ए मोदीनि नेतृत्व ते देश सुशासन चलायदोंमोन आ सुशासन दिनै नव मातबनाय दिनै बसंसिनि नव मातबना हया नव सफायाखौ केबाजों दिनै सुशासन नव मातबनाय आबने बागै ताकलै मोदी साका घर सुशासन तदे हंगा फैया सारा नव समासविनाय सुशासन घर सुशासन नों देश भारतवर्ष सुशासन तब खामाबाय त्रिपुरानि बराबर सुशासन मायाखौ देश उन्नति को खामाबाय त्रिपुरानि बराबर उन्नति मेखौ आफ्ना उन्नति नाय देश कुने घर जत संप्रदाय जत धर्मीय भाषानि थानी भारत सिटिजन थानी जेप्रो उन्नति ते सुशासन बनि नग सबैनै आपसिसिनि भारतवर्ष जत निसाय कप्लाय सुशासन सरकार सक्सेसफुल नाय आबनो सक्सेस खानेनि बागैनो मोदी साथारि दङ आप्राम चेष्टा खायदङ घर सुशासन होनानि बागै कि मोदीनो कायसे जोंनाय प्राय दंनाय जों मा साखानाय बरे फायखा फायदे बासादे ना फायदि अतस जोंना दाबंयाखौ होनै करय दंखानके जों सबैनो गे आरो हात दङ सबैनो गे आंनि बागै केबें मा दंनाय केबें मानि जत जागानो दङ केबें मानो ओभार काम खायख्लाङैनो सिनि नाहार मुगा मा सबैनाय आंनि बागैनो केबें मानो जों क्रिया मांनाय गोबां माताबाबो सक्रान्त खालाय दङ बीजेपी को सिनि बरकता फाइटिं खालाय सक्रान्त खालाय दङ बीजेपी को सिनि बरकता थांथांनि सक्रान्त सलाय दङ अबानो ओभारटेक खालाय जों बीजेपी को ताबो सामेल गोबां नाय ते भारतवर्षनि जत नागरिक बै बाक्सा भारतनि गणतांत्रिक अधिकार गणतांत्रिक जे ड्यूटी रेस्पॉन्सिबिलिटी बनोसों बाक्सा खायनाय बाक्सा बो नालायनाय अवश्य दिनैनि सिनि समाज आंनि बागै केबो उपलब्ध आश्रदे केबो विभ्रान्त तांगे सेपरेटेड ग्रेटर त्रिपुरानि जों नांया सिनि हानन कहां खायगै सुशासन गठन खायगै सिनि माथा बाय बख्र फिसाय दंनानि बागै मोदी सरकारनो सम्भव बैनि सरकार गया आबनि बागै मोदी सरकार हाहायनो 2023 जों गोबां बिपुल प्रटेस्ट जों दबाय फायफिनाय Dinidayal Upaध्याय अमर रहे Dinidayal Upaध्याय अमर रहे Dinidayal Upaध्याय अमर रहे BJP जिंदाबाद मोदी जी जिंदाबाद
ka. Ini di sini Monkey Bar. Di dalam pada ni bar anniversary ni sini si konsep program orang ne pilih ka. Jatuh hambai.